हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै आरोबाव ओंखारबावबाय भेकेन्सि लोगोफोर थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बङाइगाव हस्पिटालाव माखासे पोस्ट ओंखारदों आरो बेवहाय नोंथांमोना खुनु एग्जाम होनांनाय नङा रिटेन होनांनाय नङा बेयो जागोन अरेल थ' नोंथांमोना बेवहाय वाक इन इन्टारभिउ नुनो मोनदों बे मात्र अरेल जागोन आरो नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास बानो बेवहाय एटेन्ड खालामनो हागोन थ' लोगोफोर बेनि इन्टारभिउ डेटआ जागोन 30 जुनाव जागोन आरो बेवहाय डिटेल्सखौ आं होगासिनो दङ नोंथांमोना दाबोनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोनब्ला खालामना लादो आरो लोगोसे दा बावैनो फैगासिनो दङ एग्रिकालचाराव माखासे भेकेन्सि दाख्लैसो 111 पोस्ट होबाय एपइन्टमेन्ट होनाय जाबाय अफिसारफोरनो आरो दायो माखासे 300 सामथिं फैगासिनो दङ क्लास 10 निफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान आपडेट होयोब्ला थाबैनो नटिफिकेसन मोनहैयो थ' जों दायो नायदिनि लोगोफोर अफिसियेल नटिसखौ बबेनिफ्राय फैदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नैबे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिस बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाहैबाय बङाइगावनिफ्राय फैदों हस्पिटालनिफ्राय बे जादों बिनि पस्टनि नेमा जादों क्लिनार जागोन लोगोफोर COVID-19 थाखाय नोंथांमोना बेखौ मावनांगोन आरो बिनि जबा टेम्परारि जागोन नोंथांमोना बेवहाय टेम्परारिसो मावनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना एक्सटेनसन जानायनि चान्सबो थायो जितियानोखि COVID-19 सोलिबाय थागोन नोंथांमोना मावबाय थानो मोनगोन आरो लोगोसे बेवहाय दङ मोनथाम हस्पिटालनिफ्राय फैदों नोंथांमोना बे मोनथाम हस्पिटालावहाय मावनो मोनगोन जुदि क्वालिफाइड जायोब्ला नम्बर 1 आव दङ बङाइगाव सिभिल हस्पिटालावहाय दङ आरो MG मडेल हस्पिटाल दङ बियो बयतामारि आरो MG मडेल हस्पिटाल दङ मानिकपुर थ' नोंथांमोना बेवहाय मावनो मोनगोन आरो मिनिमाम क्वालिफिकेसना क्लास 8 पास बानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो मोनसे खोथा लोगोफोर मात्र बङाइगावनिल' नङा बियो नोंथांमोना जेरै जि जायगानि जाया मानो नोंथांमोना थांनानै बेखौ इन्टारभिउखौ हैनो हागोन थ' नोंथांमोनाहाय क्लास 10 पास बाबो 12 पास बाबो बेखौ हैनो हागोन खुनु टेनसन गैया आरो नोंथांमोना बिनि पस्टखौ नुनो मोनदों नम्बर 8 दङ पस्टआ आरो बिनि सेलारिया जागोन लामसाम 12,000 जागोन पार मान्थ आरो लोगोसे बिनि वाक इन इन्टारभिउ डेटआ जागोन 30 जुनाव थ' नोंथांमोना बेखौ हैनांगोन नैबे गाहायाव होनाय एड्रेसाव बे जाहैबाय नैबेहाय नुनो मोनदों भिनुखौ अफिस अफ दा जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस बङाइगाव नोंथांमोना बे जइन्ट डाइरेक्टरनि हस्पिटालाव थांनानै बेखौहाय इन्टारभिउखौहाय हैनांगोन थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि गासैबो डकुमेन्ट्सखौ लाङाब्ला खिन्थु एक्सेप्ट जानाय नङा थ' नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफादो अरिजिनेलखौ लांफादो आरो लोगोसे जेरक्स कपि लांफादो आरो लोगोसे नोंथांमोनाहाय गासैबो डकुमेन्ट्सआवहाय सेल्फ एटेस्टेड होनानै नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेवहाय थांनो थाखाय गाव गावनि खरसाजों थांनांगोन नोंथांमोननि थाखाय TAD होनाय नङा थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनाहाय गासैखौबो रेडि लानानै थांदो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनो दाबाव खालामाखैमोनब्ला आरो लोगोसे फैबाय थानाय भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन दा बावैनो फैगासिनो एग्रिकालचारनि माखासे पोस्ट आं सानो जुलाइनि लास्ट उइकआवनो फैगोन बादि मोनदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामनानै होबानो जाबाय थ' लोगोफोर आं बेखिनियाव फोजोबबाय भिडिअखौ